Hai लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोना माबोरै दं गुड मर्निं लोगोफोर गुड मर्निं दासो उथिदो आं लोगोफोर नै मोखां सुनानै हाथाय मानजिनानै दासो फैदों बोरैबा दुंदों नालाय दासो उथिदों नालाय टाइमाबो जाबाय 8:30 जाबाय 9 जासिगोन दिनै आं मोनसे बाथ्रा रायलायनो सानदों नोंथांमोननि गेजेराव एबा नोंथांमोनजों मोनसे भाइरेल जागासिनो दङ लोगोफोर बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो रायज्लायनो नागिरदों बे भिडिअ'आथ' माथो जेबो भाइरेल जानायनि माबायानो गैया माथो बिदिनोसो आखाइ हमलायनाय एबा उनथिं थानानै हमनाय बिदिसो माथो भिडिअ'आलाय बेलाय मा भाइरेल जानांगौ लोगोफोर बेखौथ' भाइरेल बुंथ'ना लोगोफोर बिदिनोसै आरोना बेखौलाय गासिबो बानायखायो माथो सेंग्रा सिख्ला गासिबो माथो रमान्टिक ओरैनो बानायबाय आरो बिखौ आरो भाइरेल बानायबाय थानांला लोगोफोर भाइरेलखौ माबायदिखौ भाइरेल बुङो लोगोफोर नोंथांमोना खोनासंना लाखा जेरै गेमस्रि दैमारिनि भिडिअ जेरै भाइरेल जादोंमोन बेखौसो भाइरेल होनना बुङो आरो बे जेरै जेनिया ब्रह्म सिस्टारनिया भाइरेल जादों बे भिडिअखौ भाइरेल होनना बुङा बे मोनसे स्टेटास नङाबा एसे रमान्टिक सेंग्रा सिख्ला एसे गोसो थोलायबा बोरै रमान्टिक खालामो बेबायदिसो बेखौनो भाइरेल होनना बुङा जेनिया ब्रह्म सिस्टारा बेफोरखौ दुखु मोननाङा बेखौनो आं बुंनो सानो दुखु मोननाङा बियो आरो सोलिखाबाय थायो फारसेथिं बुरैनि दावराव दावसि फारसेथिं आरो नोंनि दावराव दावसि बर' रायजोआव थारमाने दावराव दावसियानो जोबनो गैला बेफोर दावराव दावसिफोरखौ बन्द' खालामनांगौ गावबा गावनो बन्द' खालामनांगौ सोरबा सासे बा सोरबा गुबुन सासेया जोंनि गेजेराव दावराव दावसिखौ सलुसन खालामनो फैया बेनिखायनो जों गावबा गावनो सांग्रां जानांगौ जाय भिडिअ बानायो नोंसोरबो सांग्रां जानांगौ माबायदियाव मा जानो हायो रावबो हमदांना मोना नंगौना रायजोफोर लोगोफोर नंगौना नङा बेखायनो जायफोर लोगोफोरा ससियेल मिडिया सलायो नोंथांमोनाबो सांग्रां जानांगौ लोगोफोर नोंथांमोनखौबो आं खावलायो आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनाबो सांग्रां जानांगौ खायसे लोगोफोराबो बुहुत गाज्रि थायो नोंथांनि बे जौगानायखौ नुनानै एबा फरायनाय लिरनायफोरखौ बायदिसिनायानो जा बायदिसिना खामानि बिथिङावनो जा जौगानायखौ नुयोब्ला लोगोफोरा खायसेया मेगन सायो एबा नायनो बायो बेबायदि लोगोफोरजों नोंथाङा सांग्रां जानांगौ एबा थियारि जाखानांगौ फारसेथिं बुरिनि दावराव दावसि फारसेथिं जेनिया सिस्टारनि दावराव दावसि बेफोरबायदिखौ बन्द' खालामदो गोबां बर' रायजो राजाफोराबो दुखु मोनो बेबायदि दावराव दावसिखौ जाबाय थानाय नुनानै नोंथांमोनाबो सांग्रां जानांगौ ससे क्लिप दिन्थिनानै आं नोंथांमोन नायलांबानो जाबाय एक्चुअलि बेखौ भाइरेल होनना बुङाथ' बेयो ओरैनो स्टेटास मानसिफोराथ' बानायखायोमोन बेखौलाय दुखु मोननानै लाब गैया एबा नोंथांमोनाबो बुंनाङा बेखौलाय गासिबो बानायखायो बिदिब्ला बेखिनिल'सैमोन आं एसे बुंनानै बाराबो टाइम गैया एसे दासो सिखारदों नालाय बेबायदि भाइरेल दा बानाय भिडिअफोरखौ अननानै आं खावलायो नोंथांमोनखौबो बे बुरैनि सायावसो भिडिअ लाबोनांगौ साला बुरैखौ साला गारथारनाङा गासैबो लोगोफोर बे बुरैखौ गारथारनाङा भिडिअखौ लाबोबाय था बे बुरैनि सायाव भिडिअ लाबोबाय था गारनाङा नोंथां आरो खेबसे आं बुंबावनो सानो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालाम आरो शेयार खालाम दाबाव लोगोफोर सापर्ट खालामदो नोंथांमोनाबो आंबो बे चेनेलाव गोदानसो नालाय नोंथांमोना सापर्ट खालामबा अनोब्ला एसे मोजां जागौमोन आरोना जय हिन्द लोगोफोर जय बर' हारिनि लोगोफोर लोगो मोनफैगोन आरो नेक्स्ट भिडिअआव